मेदाम टिकटक मेदाम लाइकिनि मेदाम नोंसोरनि फोथा लायालासे फेसबुकआव फोथा लायालासे लाइकियाव सेल्फि फट'खौ नुनानै भिडिअ बानायनायखौ नुनानै जोंफोरबायदि हेन्डसाम सेंग्राफोरा फाग्ला बोरबाय बाजै सिख्ला नंनानै नोंसोरखौ जों सामफ्लांगारबाय जोंफोरबायदि हेन्डसाम सेंग्राफोरा फाग्ला बोरबाय बाजै सिख्ला आइथा नंना नोंसोरखौ जों आन्दायगारबाय मोस्रोमालि बायदि फिसा फिसा लानाय सिन्दुरखौलाय जोंलाय सबाय बेगर बायदि फिसा फिसा लानाय फोथाखौलाय जोंलाय बोरैथो नुस्लाबावनो लै बाजै बोरैथो नायसनफ्लांनो बोरैथो नुस्लाबावनो लै बाजै बोरैथो नायसनफ्लांनो बेयावनो सेल्फि लायो नामा बाजै जेराव गोसो बेयावनो सेल्फि लायो नामा बाजै ओंखाम संनायावबो सेल्फि मैगं सायनायावबो सेल्फि माइ गायनायावबो सेल्फि बाथौ गिर्जा मन्दिरावबो सेल्फि सेल्फिल' नामा जिरायनाय बेरायनाय जेरावबो सेल्फि नामा फेसबुक वाट्सएप स्टेटासफ्राव नुनो मोनसै लै बाजै टिकटक लाइकिनायब्लानो नुनो मोनसै बिब्दि बुंना मबाइलावल' बिजि दाथाबाय थाल' बाजै माब्लाबा आदाया रागा जोंब्ला बिरबायनाय खौरांफोर खोनाब्ला साउथ फिल्मनि बायदि हख्लाय जागोन लै बाजै महाभारत रामायण रनसाय जागोन फिल्मनि बायदि हख्लाय जागोन लै बाजै महाभारत रामायण नङा गारा बुंबाय थायो दे बायदि हख्लाय जागोन लै बाजै महाभारत रामायण